प्रथमावनो बहुत बहुत धन्यबाद। दिनै बेबायदि अर्गानाइज खालामना होनो थाखाय गासिबो फैदों आलासि महरै। लरेन्स सारमोन आरो जोंनि एमपिबो फैदों आरो सांग्रां, स्पेसियेल thank सांग्रां आरो आंखौ जाय बेनिफ्राय दैदेनहरनाय केडिसि, बिसोरखौ आं बिराद दिनै आंनि दुख सुखआव सहाय खालामनानै बिसोरो आंखौ लामा देखायदों। बेनि थाखाय आं बहुद धन्यबाद होनो बिसोरखौ। आरो दिनैनि दिनाथ' आंनि थाखाय स्पेसियेल आरो बे दिनखौ आं जेब्लाबो बावनो हानाय नङा आरोखि। दिनै आंनि दुख सुखआवबो बिसोरो हेल्प खालामबाय आरो बेबायदि लामा देखायनानै आं दिनै बे पर्यायाव आं थांनो हानानै आं दिनै आं फेयारवेल होदों बिसोरो। खिन्थु आं बिनिफ्राय स्टार्ट खालामदों आरो बिनिफ्रायनो आंखौ फेयारवेल होदों। जोबोद मोजां मोनदों आं दिनै, बिनिफ्राय देरसिन खुसिनि खोथा गैया आरो। जिहेथु नोंथाङा गोबां बे समाव नोंथाङा स्ट्रागोल, बे स्ट्रागोल होननाय सोदोबखौ गेलेनायनि बेलायाव नोंथाङा एसे फोरमायनो हागोन नामा? नोंथांनि बेलायाव मा जादों? स्ट्रागोलाथ' बे समाव जों जेब्ला उन्दै, बे समाव बयबो नुबोदों जोंनि गेजेरावनो दावराव दावसि। बेफोर स्ट्रागोलनिफ्राय जोंनाव सान्सआनो खममोन आरो खमसे खम 1% 2% चान्स। बेबायदियाव जों लामा मोनगोन होननानै बा बेबायदि ओंखारलांगोन होननानै आंनि गोसो सिङाव आं माब्लाबाबो सानाखैमोन। जास्ट आं फुटबलखौ गेलेदोंमोन जास्ट इन्जयमेन्टनि थाखाय। गामियाव गेलेयोमोन, बिदिनो दस्रानिफ्राय खोनानानै मोजां मोजां प्लेयारफोरनि खोथा रायलायनाय, सिनियरफोरनि साइड साइडआव थानानै खोनासङोमोन आं, उमुगा उमुग गेलेयो, उमुगा ओरै जायो, ओरै जायो। आं जास्ट खोनासंनानै आंनि खामानिखौ आं मावलांबाय थादों। आं दुख सुखजोंबाबो, जोंनि हारिनि माबाजोंबाबो, दावराव दावसिबाबो आं बे पर्यायाव आं थांदों। आरो आं केडिसिखौ स्पेसियेल thanks होनो सानो। बिसोरो जाहाथे आंनि थाखाय दुख सुखआवबो, बिदि दावराव दावसियावबो जोंखौ बिराद हेल्प खालामदों बे समाव। बेनिफ्राय आं ओंखारलांनो हादों। आं बेखौनो बहुद धन्यबाद। दिनै भगबानाबो आंजों लोगो होफादों, बेनि थाखायनो आं बहुद धन्यबाद। नोंथाङा आसामनि फुटबल अनसायगिरिफोरनि गेजेराव बिराद जायगा आवग्रिनो हादों। दा नोंथांनि जिहेथु फुटबल केरियार, बेयाव नोंथाङा साक्सेसफुल, नोंथांनि हास्थायनाय बायदि जादों? आं दिनै साक्सेसफुल बुङाबाबो आं जेसेबांखिनि आं आंनिफ्राय खस्थ' खालामनानै आं गेलेबोदों, बेखौनो आं फोरमायो इयुथखौबो, जाहाथे खस्थ' खालाय, सोरबाथ' सानसे समाव हेल्प खालामगोन। सोरनिबा मेगनाव नांबा मोजां खामानियावबो खामानि होगोन। आरो ओंखायनो आं इयुथखौबो आं खावलायो बाहाय फैनानै, जाहाथे फिल्डआव फैयो। खालि फुटबलल' नङा, जोंनाव सुबिदा दं, बिराद सुबिदा दं। दिनै साइ कमप्लेक्स दं जोंनाव, बिराद इभेन्ट दं। बाहाय जों ट्रायल मारिफोरनो हायो आरो जोंनाव खेलनि फरजाजोंनो जों लांनो हायो। आरो गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय एनाउन्स खालामनानै दं, जुदि मेडेल लागायोबानो नेसनेलाव साख्रि होनायनि खोथा दं। जोंनाव साननानै नायोबा फुटबलाव नाय, हलिचरन बायदि साख्रि लायाबाबो जों दा लाइफखौ थांनानै थांनो हायो। बेफोर बुस्थुखौ जों फल' खालामनांगोन इयुथआ। आरो जोंनि सरकाराबो मोजां खामानि मावगासिनो। बेनि थाखायनो आं आरो खावलायो, जाहाथे इयुथखौ आरो डेभेलप खालायलाङो। इन्सपिरेसना नोंथांखौ गिबियाव फुटबलनि बेलायाव सोर होदों? माबोरै इन्सपिरेसन? इन्सपिरेसन होदों सानोबा आं सानो जोंनाव जोंनिफ्राय सिनियर सासे प्लेयार दंमोन, बिर सानै दंमोन जोंनाव, बिरजाब मसाहारि होननाय आरो राकेश ब्रह्म होननाय। जोंनाव जों बे समाव उन्दै उन्दैमोन, जों बिसोरनि नाम खोनायोमोन, बिसोरो बिराद मोजां प्लेयार, उमुक उमुक बिरजाब मसाहारि मोनहा। जोंनि दा बिटिसिनि बा बिटिआरनि मानसिफ्रा सिनाया जानो हागौ बिरजाब मसाहारि बा राकेश ब्रह्मफोरखौ जोंनि इयुथफ्रा। खिन्थु बे समाव जोंनि समाव बिसोरो बिराद हिर'मोन आरोखि जोंनि थाखाय। जों बिसोरो सिनियर नेसनेल टिमावबो दंमोन। बिरजाब मोसाहारिया बहुद बोसोर सिनियर टिमाव गेलेबोदों। आं बिसोरखौ नुनानै आं इन्सपायार जादों आरोखि, आंबो गेलेनो हागोन होननानै। आंबो बिदिनो लासै लासैनो आवगायलांदों। नेक्स्ट स्टेप बा नोंथांनि मा मावनो? नेक्स्ट स्टेपाव बेनो, आं जेसेबां एक्सपिरियेन्स मोनदों, आं बेखौ इयुथनो होलांनो थाखाय आं सेस्था खालामगोन। आं दिनै बिटिआर सरकाराव जुदि माबाफोर आंनि थाखाय गोनांथि जायोबा आं निस्सय आं हेफाजाब होगोन। आं बिसोरनि थाखाय आं खुला दं। जोबनायाव नोंथांनिसिम मोनसे।